बिमा राव बाहायनाय आरो गेवलांहोनायजों गुनगोनां सोलोंथाइ सांग्रांथि मेल खुंदों डिफु कार्बि आंलं बर' थुनलाइ आफादा। डिफु कार्बि आंलं बर' थुनलाइ आफादा कार्बि आंलं जिल्लानि डिफु दलापारा गामियाव मेहेरगोनाङै बिमा राव बाहायनाय आरो गेवलांहोनायजों गुनगोनां सोलोंथाइ सांग्रांथि मेल खुंफुंदों। बे हाबाफारियावनो आलासि नुजाफैदों डिफु कार्बि आंलं बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि भुपेन बाग्लारि, डिफु आन्सलिक बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जितेन्द्र बाग्लारि, डिफु आन्सलिक बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि प्रमतेर बसुमतारीजों लोगोसे गुनगोनां आलासिफोर। बिमा-बिफा गथ'फोरनि बिमा-बिफाया बेफोर बिबानखौबो जों नायनांगोन। नंगौ बयहाबो माबा मोनसे खामानि दं, बेस्थ' थानांगौबाबो खामानि दं। खिन्थु बे खामानिनि गेजेरजोंबो गावनि गथ' गथायखौ जों बिदि नायनांगोन, सामलायनांगोन। आरो बेहायनो गथ' गथायफोराबो गावबा गाव जिथु डिउटि, गावबा गाव जिथु मावनांगौ खामानि बिनि प्रति सांग्रां जानांगौ। खारन सासे फरायसा महरै फरायसानि थांखिया जाबाय लेखा फरायनाय। स्कुलाव थांनाय, स्कुलाव जिथु नुदों सारमोना होनाय हमवर्कखौ न'आव खालामफैनाय, लोगोसे जा फरा बेखौ फरायनानै थाग थियारि जानाय। आरो बेजों लोगोसे न'खरनि बिमा बिफाखौ बायदिसिना खामानियाव सहाय खालामो। गतिके बेफोरखौ जों मावनांगोन। जों बेफोरखौ बाबा जानाय नङा गथ'फोराबो। गतिके आं फरायसाफोरखौ खावलायगोन जे नंगौ नोंसोरनो दानि जिथु आथिखालनि जिथु माने समा थोननाय जिथु माखासे सुबिदा, बे सुबिदाफोरखौ जों लानांगोन। बे हिसाबै जों मबाइलबो नायनांगोन, मबाइलाव जों एक्सपार्टबो जानांगोन, कम्पिउटारखौ जों सोलोंनांगोन, नेटखौ बोरै माबानांगौ जों बेखौ सोलोंनांगोन। नाथाय बेजों लोगो लोगो जोंनि जि फरायनायनि डिउटि, न'नि फारसे जोंनि डिउटि, जि खामानि